रिलाइभ निउस 24 नि स्टुडिअ दिनैनि रादाबखौ फरायदों आं करिश्माया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गुवाहाटीआव 12 सान बिजाबनि मेला, सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा, ध्रुबज्यति राजबंसीया गोब्राबै लोमजानानै दङ, कक्राझाराव हाथियार बोखांदों, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ गाहाम हामलायथि बावहरदों। दानिया आबुं रादाब। गुवाहाटीआव 12 साननि हाबाफारिजों 33थि बिजाबनि मेला। गुवाहाटीनि सानमारियाव थानाय आसाम इन्जिनियारिंनि गेलेग्रा फोथाराव सोलिबाय थानाय बोसोरनि 30 दिसेम्बरनिफ्राय फैगौ जानुवारिनि 10 खालारसिम 33थि बिजाबनि मेलाखौ खुंनो लाबाय। मैया बिजाब मेलानि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाना गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बे मेलाखौ बेखेवना होयो। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे आरो गोबां माननि आलासिफोर थाफायो। गोबां गोजां बोथोरनि गेजेरावब्लाबो बे मेलायाव मानसिनि बाना नुनो मोन्दों आरो बे मेलायाव गोबां गोदान बिजाबफोर फानगोन आरो फानगिरिफोरा आसा खालामदों बे बोसोरनि मेलायाव बांसिनै फाननानै मुं लाखिनो हागोन। लोगोसेनो बे मेलानि फानगिरिफोरा गावनि गलाखौ जोबोर मोजाङै समायहोनानै लादों। सनितपुर जिल्लानि बेलस्रियाव सनितपुर बर' फरायसा आफादनि 48थि बोसोरसालिया जथुमाया मैया बुधबाराव जायो आरो फिरफिला बिरहोयो सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि खनेस्वर बर'आ आरो बे मेलाव बाहागो लायो बिटिसिनि चिफ प्रमद बर', डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी, लोगोसेनो मानगोनां गोबां आलासिफोर। आरो बे मेलाव प्रमद बर' बिथाङा बिबुंथि लाखिनायाव बुंदों जे 10 साननि गेजेराव बिटिसिनि जाख्ल'नायनि नायबिजिरनायखौ गोख्रोङै खालामगोन आरो जाय बिथांमोना बिटिसिनि रां जाख्ल'दों बिसोर जेलाव थांनांगोन। लोगोसेनो बर' रावखौ सोरखारि लोगो राव महरै गनायथि होनायनि थाखाय चिफ प्रमद बर'जों लोगोसे बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आसाम सोरखारखौ साबायखर बावो आरो बे जारिमिनारि सानखौ गोसोआव लाखिगोन होननानैबो बुङो। लोगोसेनो सोरखारनिफ्राय मोननो गोनां अनसुंथाइफोरखौ बिटिसिनि रायजोफ्रा फैगौ 1 जानुवारिनिफ्राय अनलाइन आरो टल फ्रि नाम्बारनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन होनना बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बे मोजां खौरांखौ होयो। জীয়াই থকাৰ কাৰণে আৰু এটা পদক্ষেপ আগবাঢ়িন চ' বড়ো ভাষা সকলো দিশৰ পৰা উন্নয়ন হওক সেইটোৱে মই কামনা কৰিম। অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক আমি আহ্বান কৰিছিলোঁ কি ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়া আমাৰ শান্তি চুক্তিৰ অন্যতম স্বাক্ষৰকাৰী আছিলে, গতিকে তেখেতে আজি জেলত আছে, বাকী স্বাক্ষৰকাৰীবিলাক আমি বাহিৰত আছোঁ। আইনগত কাৰণত তেখেতক পুনৰবাৰ জেললৈ লৈ গৈছে। আমি অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক আহ্বান কৰিছোঁ কি মানৱতাৰ খাতিৰত আৰু এই শান্তিৰ চুক্তিটো সফলতা এটা যিটো অৰ্জন কৰিছে এইটো চাই পেলাই তেখেতক মুকলি কৰি দিব লাগে আৰু বড়োভূমিত স্থায়ী শান্তি যিহেতু আহিল, অস্ত্ৰমুক্ত এটা সমাজ গঢ়িবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ। এইখিনি সময়ত ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ লগতে আন সতীৰ্থসকলকো মুকলি কৰি দিয়াৰ কাৰণে আহ্বান কৰিছোঁ, যাহাতে বড়ো জনগোষ্ঠীয়ে শান্তি সম্প্ৰীতিৰে আগবাঢ়ি যাব পাৰে আৰু সকলো দিশৰ পৰা এটা সুস্থ এটা সমাজ হৈ গঢ়ি উঠিব পাৰে, এইটো লক্ষ্য ৰাখি আমি তেখেতক মুকলি কৰি দিয়াৰ কাৰণে আহ্বান কৰিছোঁ। এতিয়া আমি চৰকাৰত বহাৰ পিছত প্ৰত্যেকটো ডিপাৰ্টমেণ্টত আমি ইনকুৱাৰী কৰি আছোঁ আৰু ক'ত কিমান কি হৈছে। ইতিমধ্যে আমাৰ হাতলৈ 2300 crore মানে যিটো লাইবিলিটিছ আছে ইয়াৰ তথ্য আহিছে আৰু সেই লাইবিলিটিছবিলাক কিহৰ কাৰণে হ'ল ইয়াৰ ওপৰত ইনকুৱাৰী কৰি আছোঁ আৰু সেইটো এই ইনকুৱাৰীৰ দ্বাৰাই এইটো স্পষ্ট হ'ব কি কোন ইয়াত মানে জড়িত আছিলে, জড়িত নাই আৰু যিসকল জড়িত আছে সেই সকলক কোনো কাৰণত ৰেহাই দিয়া নহ'ব। অন্তৰ্ভুক্তি আৰু গাঁও কৰ্তন এই দুটা এটা বিষয় লৈ পেলাই এটা ক্লজ আছে আৰু সেই ক্লজটো ইমপ্লিমেণ্ট কৰাৰ কাৰণে অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰক আমি আহ্বান কৰিছোঁ। ইতিমধ্যে আয়োগ গঠন কৰিছে, আয়োগে এই কামটো কৰি আছে আৰু আয়োগে এইটো যিটো তথ্য পাব, আয়োগে যিখিনি বিচাৰ কৰি পাব ইয়াৰ ওপৰতে নিশ্চয়। गरेस्वरनि सासे सहाय मोनै दुखुथिया हौवासा। जानो हागौ हौवासानि जिउ जारिमिनखौ मोनथियोब्ला नोंथांमोनाबो सोमोनांनो हागौ। बे हौवासानि मुङा जाबाय ध्रुबज्यति राजबंसी। ध्रुबज्यति राजबंसीया न'निफ्राय गुबुनाव खामानि मावनो थाहैदोंमोन। बेयावनो लान्सनि बेरामाव गोग्लैदोंमोन। रांनि आंखालनि थाखाय मोजां देहा फाहामसालियाव फाहामनायनि खाबु लानो हायाखैमोन ध्रुबज्यति राजबंसीया। देहायाव प्लास्टिकनि पाइप लागायना सोलिनांनाय ध्रुबज्यतिया 2016 मायथाइयाव गवानि मोनसे मेडिसिन कम्पानियाव स्ट्रिम जेनेरेटर अपारेटर हिसाबै खामानि मावगासिनो दंमोन। खामानि मावबाय थानाय समावनो हरखाब ध्रुबज्यतिनि देहाया बेरामाव गोग्लैयो। बेनि उननिफ्रायनो बेनि बेरामा बारानिख्रुइ बारा जालांबाय थायो। दिन हाजिरा मावनानै जाग्रा आबादारिनि फिसा ध्रुबज्यतिया जोबोर खस्थ'नि गेजेरजों खुनुरोखोम सोलिनानै दङ।
बेनि बेरामाव गोग्लैनायखौ मोनथिनानै आबादारि बिफाया न'नि हा हु मोसौ मैसो सम्पति फाननानै फाहामथाय होगासिनो दङ, नाथाय दासिमबो मोजां जानायनि लामायाव फैयाखै। बेखायनो राहा गैयै जानानै गरेस्वरनि साहा सेवनि गावनि दुखुथिया नखरा आसामनि गिबि मन्थ्रि आरो सावस्रि बिफाननि मन्थ्रिनियाव सहाय बिहरदों। बे दुखुथिया नखरनो सोरबा सुबुङा अनसुंथाइ हरनोब्ला थुबुजतिनि बेंक एकाउन्ट नाम्बार 204660664662 IFSC कड SBIN 00043338 आव हरनो हागोन आरो बेखौ खौरां लानो 6003126261 आव फन खालामहरनानै खौरां लानो हागोन। বিশ্ব শৰ্মা ছাৰলৈ মই অনুৰোধ কৰোঁ যে মোৰ এইটো গুৰুত্ব দিয়ে যেন তেওঁ আৰু আমাৰ সৰ্বানন্দ ছাৰকো মই জনাওঁ তেখেতসকলে যাতে মোৰ এই কথাখিনি গুৰুত্ব দি যাতে মোক সহায় কৰে অলপ। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव आयेन बेरेखायै हाथियार दोनखोमानाय हमनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि मुकुन्द राभानि दैदेननायाव बे दोनखोमानाय हाथियारखौ बोखांनाय जादों। दोनखुमानाय हाथियारफोरा जाबाय गंनै AK-56 राइफल, थरनै ग्रेनेड, 56 गुलि मोननो हादों। BTCनि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ BTCनि गासै रायजोफोरनिसिम गोदान बोसोरनि मोजां हामलायथि हरदों। गोदान बोसोरनि शुभेच्छा होबाय आरो बिनि थाखायनो रिलिफ निउजनि सब जेसे दं सब मानसिफोर आं मोजाङै थानायनि अनुरोध जनायबाय आरो रिलिफआ सोलियो। बिनि थाखाय सब मानसिफोरनि जे भबिष्यतनि उन्नति कामना खालामनानै आं नতুन गोदान बोसोरखौ आख'लायनो सेस्था लादों। BTCनि बारग' MCLA अनिप बसुमतारी आरो UPPLनि आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि बिउटि बसुमतारी बिथांमोनाबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि हरदों। दिनैनि बे समाव आङो कख्लाबारि समस्तिनि जानानै कख्लाबारि समस्तिनि रायजोफोर आरो बड'लेण्ड ओनसोलनि गासिबो रायजो राजाफोरखौ नैबे दानि इंराजि गोदान बोसोरनि मुङाव जाहाथे साफ्रोमबोनि जिउआव फिन गोदान रंजानाय फैयो, गोजोन जायो बेखौ आं हास्थायबाय आरो फैबाय थानाय जोंनि जि मागो बिहु बे मागो बिहुनि मुङाव जाहाथे रावहाबो आंखाल जानाङाबालासिनो जोङो गोजोनै संसारखौ जानो हायो। गिबियावनो बयनिसिमबो बिटिआर थागिबि सुबुंफोरनिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं जासिग्रोबाय आरो नैबे समाव आङो बयनिसिमबो फैगौ मागो दमासिनि मोजां हामलायनायखौ आं जासिग्रोबाय आरो लोगोसेनो फैबाय थानाय 2021 मायथाइनि 1 जानुवारि दिन गोदान बोसोर बे गोदान बोसोरनि बयनिसिमबो मोजां हामलायनायखौ आं जासिबाय जाहाथे बयबो नैबे समाव साफ्रोमबो मोजाङै मोजां थांनानै थायो, उननि गावबा गावनि सिमांफोरा जाफुंसारो बेनि थाखाय आं आफा इसोरनिसिम आरज गाबबाय बयनिसिमबो जानानै गोजोन्थों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।